Siapa kifra kidi? Oi, Okhwrang bai batang stu. Mana bitkı? Bitti सामफ्रामबो नोंल' हिर' जाबाय थाबा जायालै जा नों बेखौनो माबा सानना मा माबा सानना फिननाय थाखानाय सोंलुखौ मानो सोङो नों सोर जागायदों आं ना नों एसे लेट एन्ट्रिसो जाफैनांगौमोन आं बोलोद गारजाजोबगौमोन नोङो ओइ नोंनि आथिं आखायाल' सोलिनो सानदों नामा माइन' हिनजाव जानाय मोनबा नोंखौनो जखागौमोन आङो थाब मुगै सुगै आंलाय नोंखौ मानो सुवालफोर जेबो खामानि उदासो सालाफोर बिदिनो फैदों जेबो खामानि उदासो जागोनलाय जेबो खामानि उदासो जेबो खामानि बिदिनो फैदों 어마존 보자고 강나랑주보이 마 가만히 랑마이 살아 서리 hinjauनि दख'ना सिङाव हाबना दं मानसि फैसाखौथ' लांबायानो जौनि माखासे बथलखौबो खावना गालांबाय थै जिथा सोरनि मादाव आखायनाय बायदि मोनदों बे सिखावफोरखौ खेबसेल' हमना मोनदों आङो थाफ्लियाव ओरैबायदि बुगोन बिसोरनि थाफ्लाखौ आङो बुयै बुयै दा बाथोनाव सोलायहोगोन आं Oh my God! बै रांगाव सिखावफोर खालाम थाबैनो सिखावखौ हमनायनि बेबस्था खालामनो हो जागोन माहाजोन बाबु सार सार दाचाला सुरर फुटा भिडिअ कलनिफ्राय गफायनायनि फिसा स्टप बे आखिखैजाय नामा सिग मथा हा 이자이냐 미미자들 나 마 못라 달라리 응 마하즈나 탑리 반에그 그레이 라부는 어등 마 어우 마하즈나 탑리 반에그 우이 나와 맞춰 칼람 그는 래 탑리
फाग्ला बखिदों नोंलाय है नोंबो बुजिथारा बै सिखाव सानैखौ थाबैनो हमना लाबोनो खिथादों आच्छा बेखौसो बुंदों बेखौनो इसिबां सिगियो नामा नो टेनसन दे बे फाग्ला माहाजोननि खोथा बुंबाथाय बिखाफ्रा गुलदुब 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 मोनखांलायलांलै आंहा आया साराबो माथो गिखलाथार दाय साला 5,000नि मटर टायार मोदोमाना हनै माहाजोन बोराय फैदों खान्थालाव बेगर गैया ओइ साला जासिगोन दे माहाजोन बाबु थाफ्रि फारनैखौ नङा अफिसारा सिखाव सानैखौ थाबैनो हमसिगोन होननानै बुंदों आइजोनिया बोरो जिनिया जिनि जिनि थांबावनो नोंसा नोम्फानि फारामावनो जौ सावनो थांनायदो जों मादैमोना गुबुन खामानिखौनो मावजायोमोन ना बे गाज्रि बेसाद बानायनायावलाय मानोथो नांथाबबाय थाखो नों गोबां खोथा मिथिनो दंबावो जेने नोंसा नोम्फाया सासे रायखसो नोंसा नोम्फानि आगानसे बारगा थांनो हाया जों नोंसा नोम्फाया जा बुङो बेखौनो मावनांगौ जायो जों
नोंगौ दिनैसिम जोंनि सासेबो गथ'खौ फरायसालियाव गाहोआसै। बेयाव सोरबा सासे हेंथा बुङोब्लानो बेनो थांना थानायनि मोन्थायखौ खोमानानै लानांगौ जायो। दिनै गासै बेसेबां माल दैथायखो? माहाजोन, बांसिन माल थानाय गारिखौ क'क्राझारजों दैथायनाय जादों। खम माल थानाय गारिखौ गुवाहाटीजों दैथायनाय जादों। गुवाहाटीजों एसेल' माल दैथायदों? नाथाय मानो? जेथिंजाय जोंहा बेफार फालांगिया बांसिन जायो बिथिंजायसो खम हरदों। माहाजोननि खख्लायाबो खालि जाथारबाय खोमा। नुवाखै होनबा गुवाहाटीजों थांबाय थानाय बांसिन गारिफोरानो सुरि जागासिनो दं। नंगौथ'। नाथाय सोर एसेबां साहस गोनां सिखाव ओंखारखो आंनि मालाव आखाइ होनो हानाय? माबा मोनसेबाबो खालामथारनांगोन आं बेखौ। जायलाब बुं माहाजोन। नोंना फिसाजोआ हस्टेलनिफ्राय माब्ला सफैगोन? साननै उनाव। आइजिनि, नों दाबो उन्दुआखै? आफा, बिदि गाज्रि बेसादनि फालांगिखौ मानो खालामो नों? आइ सना, बेफोर बेफार फालांगिया मोजां गाज्रिनि जेबो खोथा फैया। फैसाया बबेथिं बांसिन फैयो जों बेखौसो नोजोर होनांगौ जायो आइ। फैसा आरजिनो थांनानै गुबुननि जिउ संसारखौ दंस' दा खालाम आफा। नङाब्ला उनाव भुगिनांगोन। जेनि! मा जाखो? माखो एसेबां गोसा होसिख्रावखो? बिमा, जेनिखौ गाबोन सहराव दोनहैफिन। नाथाय मानो? मैयासो फैबाय गथ'आ। गाबोनलाय मानो दोनहैनो गोनां जाखो? आं जा बुंदों बेखौनो माव। गोग्गोम लुथिबाय दिनै। गोजां बोथोरनि ड्रेस बायनांसिगोन गाबोन। गोजां बोथोरनि ड्रेस बायग्रा बहानिबा? मालै, आहा गोजांनाय गैया नामा? गावहालाय गोदान गोदान। बबेनि गोदान गोदान नुखो नोंलाय? फैसाफोरखौ मोननाय समावनो बुथुमनानै लाखानांगौ। देनां नोंनिनो हाबायाव खामानि होगोन। मा बुंखो? आंबो हाबा जानो मोनलायगोन? आंलाय सानदोंमोन बालन्दा जानानैसो थालांगोन। जमाय बुन्दु जमाय जमाय। नाङालै आंनो गोदान गोदान ड्रेस। नांगौबा लं थङै थागोन आङो। देलाय मोदोमा एसे नानानै होलाय। हाय, अबाहाय मेंनायफ्राव फाग्ला फाग्ला बुङो। मायां? खैनाखौ नांगोना नाङा नोंनो? नांगौलै बुन्दुदि नागोन आं। गुड बय, गुड बय। मानब, बै बुहुम बिखायाव थानाय गासै सिखावफोरनि राजाया आंनो नामाथाय? होद मिन्देला, गावखौनो इसिबां दुगानानै दाला।